आथा बार' थाइबानि लारु जि जाबाय मोजाङानो जाबाय आफाङाबो मोजाङाव फैफिनबाय नंमारगौ मोजां मानसिजों जेब्लाबो मोजाङानो जाखायो आं फोथायालै मानि थाखाय फोथाया नोंलाय बे गयदा दाखुवा 101था मानसि बुथारनानैबाबो मालाय 1 करोड़ थाखानि लटारि नांजाबावबायसो आच्छा गाज्रि मानसिनाव जेब्लाबो मोजां जायो बिदिब्ला मोजां मानसिनाव गाज्रि जायो नङा होमबा आं फोथायालै बै लफाय मास्टारा फ्रियावनो गथ'फोरखौ टिउसन फोरोङो बेनाबो 1 करोड़ थाखानि लटारि नांदों बेनिखायनो बुंदों आं मोजां मानसिजों जेब्लाबो मोजां जाखायो आच्छा बिदिबालाय गाज्रियालाय सोरनावथो जायो गाज्रिया गाज्रि मानसिनाव जायोब्ला नोंनो दासो बुंदोंमोन माथो गाज्रि मानसिनाव जेब्लाबो मोजां जायो होननानै माथो गावहानो बुंलायबाय गयदे 101था मानसि बुथारनानैब्लाबो लटारि मोनदों होननानै 1 करोड़ थाखानि बे मोननाय लटारिखौ जुवायाव खोमा नांफिनबाय बियो आच्छा खोथायाथ' बेनो जाहैबाय गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जाखायो नङा होनबा आं फोथायालै मानो होनोब्ला बे गयदा दाखुवा लटारियाव मोननाय फैसाखौ जुवायाव खोमा नांबाय आच्छा नुबाय दा गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो आच्छा थाङै थुङै खोथाया बेनो जाहैबाय मोजां मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो नङा होमबा आं फोथायालै आरो मानि थाखाय होननानै बुङोब्ला बे लफाय मास्टारा लटारियाव 1 कौटि रां मोननायखौ सोरजोंबा खावजाफिनबाय मोजां मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो मिथिबाय होमबालाय गाज्रियालाय सोरनावथो जायो गाज्रिया गाज्रि मानसिनावब्रा थाला गावहानो बुंबाय गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो होननानै माथो गयदे जुवायाव थांजाजोब्बायबालाय लटारियाव मोननाय फैसाखौ माने बियो मोनफिनबायबोब्रा माब्रै बे लफाय मास्टारनि फैसा गोमानाया बे गयदा दाखुवा खावफिनबायब्रा बेनिखायनो बुंदों आं गाज्रि मानसिनाव जेब्लाबो मोजां जायो होमबाथ' खोथाया थाङै थुङै बेनो जाहैबायना मोजां मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो गाज्रि मानसिनाव जेब्लाबो मोजां जायो होननानै नङा माथो मानो नङा मानो नङा आं बुंदोंब्रा आं बेनोथ' जाहैबायना बे गयदा दाखुवा गाव मोननाय लटारिनि फैसाखौ जुवा गेलेनानै थांजाबाय दा नाथाय बियो खावफिनना मोनफिनबायना गाज्रि मानसिजों जेब्लाबो मोजां जायोब्रा होमबालाय माथो खोथाया जायगायावनो दङ गाज्रि मानसिजों जेब्लाबो मोजां जायो आं फोथाया मानो होनोब्ला गयदा दाखुखौ पुलिसा लानानै थांबाय बेनिखायनो गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो आच्छा होमबाथ' खोथाया बेनो जाहैफिनबाय गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो आरो मोजां मानसिजों जेब्लाबो मोजां जायो आच्छा बे फैसाया मा जाखो गयदा खावनाय फैसाया आरो सोरबा खावनानै लांफिनलायबाय होमबा लफाय माहाजोना मोनफिनासै होमबा बोरै मोनफिननांगौ जाखो बे खावजाबायबा बेनिखायनो बुंदों आं गाज्रि मानसिनाव जेब्लाबो गाज्रि जायो नङा गाज्रि जाया बे दाखुवा जेलनिफ्राय गफिनलायबाय मानसियालाय नों मोजांना गाज्रिलाय नों मोजांना गाज्रि आं मोजाङानोब्रा होमबाथ' नोंजों जेब्लाबो गाज्रि जायो नङा होमबा आंजों जेब्लाबो मोजाङानो जायो होमबालाय माथोबाव नोंजों जेब्लाबो मोजाङानो जायोबा एखनबा गाज्रि जायोब्रा मा गोदाव सोराव बुंबाय थादोंलाय सोबागासिनो सोबा जागोन मानि थाखाय आंखौ सोबानो ओंखारदोंलाय मानि थाखाय माथो होमबालाय खोथाखौलाय जातफात होनबाय थायो मोजां मानसिजों जेब्लाबो मोजां जायो गाज्रि मानसिजों जेब्लाबो गाज्रि जायो बेखौ बुंबानो जाबायना आं फोथाया मोजां मानसिजोंबो गाज्रि जायो गाज्रि मानसिजोंबो मोजां जायो होमबालाय माथोबाव माने गाज्रि मानसिजों गाज्रि जायोब्रा ओइला नांमा सोरगौ नाङालै मा बिखुनजोनि अननाय मोनसोनायखाय बिराद बारजेव थादों नामा आंनि बारजेवनायखौ नायनो नामा जाबायलै भाइमोन जाबाय बिदि नांलायनाङा नांलायाखै र' थरखा थरखिसो जादों र' साला बिसोर नांलायबाय थानायखौनो भिडिअ लानि आं निउसाव होनो आं गाबोन ओइ नाजिबुदा आं फैलाय र' दे माबा फैथ'लाय र' ओइ भाइमोन नोंसोरो जागायबाय था दे जागायबाय था गुफुरै गावदां गोदोना फंनै नायनो मोजां नों सना महर गोनां आं हले नोंखौ नागारखाला सना नों हले आंनि जाखाबाय गुफुरै गावदां गोदोना फंनै नायनो मोजां नों सना महर गोनां आं हले नोंखौ नागारखाला सना नों हले आंनि जाखाबाय बाप्पावै लोंदोबा लोंदो सिरि सिरि था बांद्राय एदावबाय थानाङा मादै
थफिराम आं एसेबां मोजां बाखनायनानै मेथाइ खनबाबो माजा आंखौ नायफिनथाराब्रा दो दुमसिसि होननानै बासिबासो फसायसिगोन खोमालै हा होनना लाबानो जाबाय आरो ओइ सोमस्रि दुमफावखौ आं नाजागासिनो दङ खिन्थु अपसनाव नोंनाव फामेखौबो दोनदों आं मिन्थिबायना आरो नों बिबोनां दावदैखौ आंनि खालामनानै होला नामाब्रा ओइ बिदानाव बि थां आंखौलाय मानो बुंदों आंलाय बिबाजैसो बिबाजै मानसिफोरनि बुंनायखौनो मानिगोन नामा र' होमबा बिहैनि आं थां बि थां बालनि बिजों एदाव जाबाय थानो हालां लोंबा लोंनानै एदावलागासिनोसो आंखौ हापां मानो लिंहरदोंमोन आंखौलाय आयौ हापां बेमारासो जालायबाय नामासै बेनालाय आंनि हापां सना फै आं नोंखौ लागोन बिखायाव गोबाना फै हापां फै आंनि बिखायाव गोजोमना था फै हापां ओइ नाजिबदां आंखौनो हापां बायदि नुलायबाय नामा नोंलाय आं हापां नङाहाय मा दुमफाव आंनि अनजाथाव फै आं बिखायाव गोबाना लानि मालै नारजि बुदां नों उनथिं दा ओइ नारजि बुदां नोंखौ आं इसेबां हिनजावनि लबिया होननानै सानाखैमोनलै नों दुमफावखौसो नोजोर होदों ओइ थफिरा बे आंखौ नोजोर होआखै मा बापावै नोंबो नारजि बुदांजों एदाव जानो मोजां मोनदों नामा नोंनाव आं उनावसो सोंगोन सिगां बे नारजि बुदांखौ थिग खालामग्रोनि आं ओइ नारजि बुदां आं दिनै जोबोद खुसिलै आं दिनै जोबोद खुसि फै आं अराय समनि थाखाय बिखायाव गोबानि फै हापां फै ओइ मा सोरखौ हापां होनदोंलाय ओइ हापां सना नों मानो आंखौ इसिबां रागा जोङोलै सना हापां हामथारदोंहाय फै आं खेबसे खुदुमनि दाउ बोरै जाखोब्रा फै खुदुमनि फै खुदुमनि बापाव जानाय नङालै ओइ खारनोसै आं ओइ दुमफाव ओइ हापां नाजिबदां दासो माथो राव खोनाथारदोंमोन आं बहा थांखो बेलाय ओइ नाजिबदां बेखिनियावनो मोनसे फोसावनाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामनो हाला नाथाय खोथा होयो गाबोननि भिडिअआ जोबोद गोलाव जागोन लोगोसे इन्टारेस्टिंबो जागोन नोंथांमोननो खोथा होबाय स' दिनै बेखिनिखौनो नायनानै थाथ'दो गाबोननि एपिसोडआ बिराद मोजां जागोन खोथा होबाय आरोना नोंथांमोननि खाथियाव नै भिडिअखौ गोबाव खालामनो हायासै बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय नाथाय गाबोन नोंथांमोननि सेराव गोलाव भिडिअजों लोगोसे इन्टारेस्टिं माने फानि भिडिअ जागोन गाबोन ना नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनगोन अब्ला नोंथांमोना सासपेन्सखौ नेनानै थादो बाय आरो थाबैनो चेनेलखौ 2 लाख खालामहोनो थाखाय नोंथांमोनाबो लाहार फाहार जाखादो आरो अनसायनाय होबाय थादो दे लोगोफोर बाय